फुलियावफेरा जोंनि हा मेला बे होननायसै आङो समाजा थांदों लायमा लिमरावसो कमेन्ट होजायोना होजाया नालाय नायनायदोंसो दे लोगोफोर एसे मबाइल गोदान नालाय माबा माबिफोरखौ एडजास्ट खालामनायदों आङो बेबादिसो बाला बालाना चिरां बसुमतारी मा ओंख्रि जाथ'वाखैलै बाबु ओरैनो लास्ट माबासो आमथिखा बाजारावसो दंलाबायो आंनो जा मोदानोलै बेखौ एसे हमला मोद्लालासो नुयो नालाय टुलुमि अफिसियेल हेल' ब्रादार होनदों नै ओइ जास्ट ओरैनो नायनायदों आङो लाइभ टाइम पास ओमफ्राय ग्रेट हाय आदा होनदों नै मा गेरेमसा बर'आ थेंक इउ आंनि लाइभआव दसे फैनायनि थाखाय ओमफ्राय चिरां बसुमतारी मा ओंख्रि जाथ'वाखै ओमफ्राय टुलुमि गेरेमसा बर' हाय आदा बा टुलुमि अफिसियेल लाइक दन होबाय आं अके थेंक इउ सिस्टार ओमफ्राय मा होनदों मा होनदों खारगेस्वर ब्रह्मआ हाय आदा होनदों नै थेंक इउ ब्रादार आखायावसो लादों नै मबाइला सामसुं गेलेक्सि ए 54 बिदिसो लालाबायबाय ओमफ्राय मा होनदों थिखां बसुमतारी मा होनदों ना थिखां बसुमतारीया मा होनदों मा मबाइल लाखो आदा आं खिन्थाखाबाय बेनो सामसुं गेलेक्सि ए 54 टुलुमि अफिसियेल भेरि नाइस ब्रादार थेंक इउ ओमफ्राय गेरेमसा बर' मा खालायदों आदा मा आमथिखायाव ओरैनो बेरायलाबायदों ओमफ्राय जास्ट नायनायदोंसो आंबो लाइभखौ दे ओरैनो जानायनि दखानाव दं आं नै जाखावलाबायनानैहाय गय बायदिसिना ओमफ्राय ओरैहाय जमुनै मेदामा जोंना मेदामबो दं दे ओमफ्राय ओरैहाय आं दं जाहैबाय ओमफ्राय ओरैहाय दङ जाहैबाय जोंना मेदाम नायनानै लादो नै गाइसमोन होनलायखानांगौ आदा अफ्रियासो गाइसमोन होनला जोंगोरा कमेन्ट फरायनि दे गेरेमसा बर' मा खालायदों आदा आमथिखा बेखौथ' नायखाङा मिथिंगा खुंगुर ब्लग मा खबर आदा दं ओरैनो फंबाय आमथिखा बाजारावहाय ओमफ्राय माब्रै बेंगलफ्रावलाय खबरालाय दलाय नोमबाजैया बेनो नै जोंना ओमफ्राय बेजों लोगोसे टुलुमि अफिसियेल मा होनदों ब्रादार नोंनि फन नाम्बारखौ मोनगोन नामा पेजफ्रावहाय मोनगोन ओमफ्राय मा होनदों सान्थु बर' हाय होनदों नै हाय ओमफ्राय गेरेमसा ओमफ्राय बाजै नामा औरा फंबाय गेरेमसा नोमबाजैलै दासो गोदान नै दिनै लोगो हमफैदों आङो माबायावहाय आमथिखायावहाय एकदमबारे लोगो लाफैदों आरो ओरैनो बिल्डिं लुगासिनो दं आमथिखायाबो गलासैलै बिल्डिं गोजासै ओरैबो दंबावोसोमोन नुहुना र' ओरैबायदि बिल्डिं गोगोम गोगोम लुबाय आमथिखायावबो ओमफ्राय मा होनदों नै थिखां बसुमतारिया मेदामखौ ओरै मा होनो रायलायहोलाय आदा रायलायथ'वा इयो टुलुमि अफिसियेल बिउटिफुलखा बिदिनोसै ओरै बेटारि गारिफ्रा फिंफांल' खारखायो नै दामिसोलै आमथिखा बाजाराबो आरो दाथ' आसामाव लामाया फैबावोला दा होनसै थाव फैबावलायबाय ओरैबादि सान्दुं गोसाखाना मोदानजोबखादों आरो आं कमेन्टखौ नायबावनोसैलाय दे ओमफ्राय मिथिंगा खुंगुर बाजैखौबो एसे नायहरनो थोनरा दा ओइ कमेन्ट नायदों रा नै मबाइल गंसेयाव
गावनि मबाइलाव कमेन्ट नायदों नै नोमबाजैया ओइ नोंसिनाव नोमबाजैजों आंजों थांगोनलै जों मालाबा आलासि जाहैनो फंबाय मिथिंगा नोंसिनि बेंगलाव नोमबाजैजों आंजों थांगोन जोङो ने र' थांगोन एकदम बेरायलाबायहैनोहाय बेंगलजों थांगोनलै फंबाय दे नोंसिनाव ओमफ्राय माबाखौ नायबावनोसैलाय ने सोरबा माबासो दानलायलांबाय नै ओमफ्राय बासुमतारी टु जेके मा होनदोंनो आयौ नोंथां मा खबरालै फै दिनै लोगो हमनि लक्ष्मि फुजानि काजलगावआव आस्सा जागोन दे फंबाय ओरैबायदि साइदुं गोसाखालै आंथ' गय जागासिनो दं नै बियानैनि दखानावहाय ओइ मबाइल गंसे थालांदोंमोनलै आंनि दाख्लैहाय माबायाव आमथिखायावहाय बेखौसो लांनो फैदोंमोन आं रेडमि ओमफ्राय मबाइला गंनै गंनैख्लाय नङाला जायाना मोनसे एडिट खालामग्रानो मोनसे मानो गंनै गंनैख्लाय नांगौ जायो ओमफ्राय न'निथ' न'आव थानांगौ हनै मेदाम लानांगौ दा बेखायनो बे गंसेखौसो लांनो फैदोंमोन आं बा कमेन्ट नायनोसैलाय दे मिथिंगा खुंगुर ब्लग फैरा आदा मालायबा र' आं खबर हरगोन दे जागोन दे फंबाय जागोन थेंक इउ ओमफ्राय थिखां बसुमतारी माथो रायलायथाराब्रा बाजैयालाय औलै दिनै रायलायथ'वाखैनो साइदुं गोसाखाय ओमफ्राय लोगोफोर कमेन्ट खालामनो हागोन दे दसे ओरैनो टाइम पास माने आंबो फार्स्ट टाइम बे मबाइलजोंहाय दिनैहाय लाइभ होनायदों आरो ओमफ्राय नायनायदोंसोखा आङो माबायदि जायो होननानैहाय ओमफ्राय आंथ' मबाइलखौहाय नै ओरै लायाखै नालाय नै ओरैसो लादों ओरै लाला बोरैबासो जायो नै माने माबा खालामनांगौ आरो लानाय नायदों आरो ओमफ्राय बेकग्राउन्ड माबाजोंबो हरजायो नै बेगजोंबो बिदिनो आरो केमेरा कभारा बिराद मैलासै आंना दा मोजां नङा आरो थाथेजोबो नै मा होनदों थासुरिया ब्लग 14 लाख भिउस बारे माथो बायदों दङ ओरैनो बागि मा होनो थासुरिया ब्लग ओमफ्राय मा होनदों गेरेमसा बर' आदा नों एडिटखौ मायाव बानायो नों आदा एडिटआ दा आं बहुद गोबां माबायाव बानायोलै आं मालाबा काइनावबो बानायो मालाबा पावार प्रजेक्टरावबो बानायो ओमफ्राय पावार डिरेक्टर माबायावबो बानायो इनशटफ्रावबो बानायो गोसोसो माने जेराव मोनो बानायलाबायो आं ओमफ्राय मिथिंगा बेसे लाखोरा आदा गोदान मबाइल नालाय दाम खमनिसोलै नायदो सामसुं गेलेक्सि A54 मानानै नायदो बेनो दाम खमनिसो गोदान दाम गोसानि लानो हाया ओमफ्राय आइफनाखौबो फिसाद्राय मोनलायलाङो आङो आइफनखौ लायाखिसै आं बे गिदिरखौथ' बायनो हाया नालाय ओंखायनो बेखौसो लालाबायबायलै आं दाम खम बेखौनो ओमफ्राय कमेन्टखौ दानफिनलाय लांबायसो नै गाज्रि दामोनलै दे बाहागि मोजां सर्ट खालामो मा होनो थासुरिया ओमफ्राय DSLR लादो आदा समायालै फंबाय जोंनिया DSLR जाया बे सर्ट मुभि खालामग्राफोरनि थाखायसो DSLR नांगौ जोंनिया DSLR सोलिया ओंखायनो जोङो बिदिफोरखौसो लालाबायो नै फिसा फिसौखौसो मबाइलाखौसो जोंनि मबाइलानो मोजां ओमफ्राय खबर सबर मारै मोजाङैनो दंलायो दा ओरैनो टाइम पाससो होदों दे लाइभखौ दिनैहाय जास्ट नायनो होननानैहाय आरो नै ओरैहाय बे खिबुजोंहाय फांखा गिदिंगासिनो दंबावखाय नै
ha gय जानानै गयासो फेस्रोस्रो मोनलायो माथो मोदान जोबोलै साइदुं आयु थिखां बसुमतारी एसे बेरायना देखायदोलै आदा बाजाराव पाब्लिकफ्रा दुखु मोननाय दां सोरबा सोरबा केमेरायाव फैनो बायोना फंबाय ओंखायनो आं गोदाव सोराव खेबलाबायनानै होनो बायो आरो सोरबा बायदिया माने केमेरायाव फैनो बाग्रा दंदा ओइ मोखां फांथेलायग्राबो थायो मा नोंसिनाव माथो ओंख्रि दं मा ओंख्रि दं जेङाबो ओंख्रिबो गैया ओंख्रि गैयालाय बोरै थाबावनाय है ला थांदो बाबाय थांदे दिला बाबाय नोंबो नायदो नों एक्टर जादोरा आदा नाङालै फंबाय एक्टर जालायनो संबायलै जों बोराय बोरायफ्राखि एक्टर जाबावो नामा मा बयलार है दालांसै माला मालाबाव माला माला संबावनाय एकथा जालाय लांबाय दासो बाव माला माला दिनैहाय आलासि जानो लिंदोंलै मा नंगौ ओमफ्राय नों दा सहैनायावनो आधा घन्टा लाबावखानायसो थाङै मायै दुइथा होमब्लालाय ओइ नांलेलै माला माला जाहैले ओमफ्राय कमेन्ट नायबावनोसैलाय दे मा होनदों थासुरिया ब्लग इउटुबनि फैसाजों औ बिदिनो होनदो इउटुबनि फैसाजों लाबाय जाहैबाय ओमफ्राय बेजों लोगोसे फागुनि बसुमतारी नोंनि गामिया बहा फंबाय बाहागिसो जानांगौमोनदां जोंनि गामिया चिरां डिस्ट्रिक्ट खैला मैलानिलै बाहागि जोंना चिरांनिनो ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनदों बेंगालरनिफ्रायसो बुंहरदों थेंक इउ ब्रादार बेंगालरनिफ्राय हरनायनि थाखाय गोजोननाय मोनबाय मालाबा थांगोन आरो दाख्लैहाय थांनो थिनदोंमोनलाय दिउ थांनानै फैनो सानदोंमोन आङो ओमफ्राय लोगोफ्राबो लिंदोंना आंखौ बेंगलरावहाय बै सान्दिया बिफा एकदम लिंहरगासिनो दंखायोलै जोंना आदा सुकुरसिङा मोसागासिनो दङ बिगोल्सनि बिफाया ओमफ्राय मालाबा थांनाय जागोन र' खेबसे औ बेरायनोहाय दासो लोगो मोनबाय ओमफ्राय आं अनिलसो अनिल माने सोर अनिलरा सिनायखागोन दा औ अनिल माने खेबसे होनफिनदे मा गामिनि चिरां मिनि हरबाय प्रमद नार्जारि हेल' दा सेंग्राफोर फैबायलै नै गलानो नायनो हागोन पर्बत जरानि अनिल थासुरिया ब्लग माबा मकेशनि फंबाय नामाब्रा ने कमेन्ट खालामफिन दे पर्बतजरानि अनिल औ मकेशनि फंबाय दे अंगौला अंगौ होनहरदो दे महाय दं आं आमथिखायावसो फंबाय ओमफ्राय एके बड' ब्लग हाय आदा औ ओरैनोसै फंबाय मोजां ओमफ्राय मा होनदों औ निन एकासेन रायो अनिल इरफानुन बारा हो इरफानुन निन एकासेन रायो अनिल वाह बाहाल रायना अनिल
Bah, मोजां आदा बारा इरफानान बारा अनिल एन आमथिगा हाथ सेंद्रा इहो फेलार माल्ला हो एरफा खिरास फेलारे माल्ला लाउड़ा बाग्गे लागुरा फेलार भालो माल्ला हो मुंजुरा टाइम बिसी मानजा लाउड़ा द सब एरफानान खिरास Ada dutu rai fillar bahalo rai. Ningan lago. Ha Unil lago. Gari bara lagi ho ade. Ay Unil nin Irfanan kasan rai nin. Oh. Bara. ओमफ्राय फागुनि बसुमतारी भिडिअ'आव नुवा नोंनि हिन्जाव नामा औ आंनिनो हिन्जावलै औ आंनिनो मेडाम आरो लाबोफादों बाजाराव लायनो कमेन्ट नायदों मबाइलाव साइदुं गोसाथारलै बहुतनो नै आखान दसे जिरायनानै थाबाय दे लोगोफोर ओमफ्राय बेयावनो दसे लाइभ होनायबाय आङो मबाइल गोदान जाब मबाइलजों आरोना ओमफ्राय मा होनदों जोङो अनिला इउटुबनि फैसाया मासाव बेसेबां मोनो आदा खोन्थानो अननानै खिथाथ'लालै नोंदां एसेल' मोनो बाथोन जानो आन्थाल' बांद्राय गोबां नङा ओमफ्राय आउट इनकाम फैदेरो आरो माने इनभाइट खालामो नालाय बहुत जायगाफ्राव भिडिअ खालामनो मानो लिंहरो ओमफ्राय बिदिनो हरो आरो बेसेबां लागोन कमलालाय कम्बल बायजेनबाय अजय ओमफ्राय बेजों लोगोसे मा होनदों आं बेंगालरावसो दं निन बेंगालर सेनद्राय ने बा भालो राय भालो फैसा लाबोलै दे गोबाङैनो ओमफ्राय मा होनदों आंनि चेनेल बानायगासिनो दं चेनेल आवहाय लिंक हरबानो जाबाय बे आंनि एसके बड' ब्लग भिडिअ'आवहाय कमेन्ट खालामहर जेखिजाया आं नोंखौहाय साबस्क्राइब खालामना हरगोन आङो मालाबा बांगालराव फैदो थांगोन र' आंनिलाय थांनांगौ बहुद जायो खिन्थु आंसो थांनाय जाया दाख्लैबो हिन्जाव लायनो थांनांगौमोन आङो नै फ्लाइटजोंसो थांबावनांगौमोन ओमफ्राय आं बानानै थाङाखिसै नै दाख्लैबो थिनहरदोंमोन मानसि लायनो ओमफ्राय आं थाङाखिसै बानानै आंनिया बेलेग खामानि दंथ'योना दा बेनि थाखायनो आं थांथ'नाय जायाखै आरो आंनि खामानिया फ्रि जाग्रोथों होमब्लासो आं माने ओंखारनो हागोन आरो बिदिनो जोंनि दखान बोजों थांब्रबबायनांगौ जायो आरो थांनोलाय एक्साइटेडखा आं थांखागोन एबार थांगोन आङो र' ओमफ्राय लोगोफ्राबो लिंहरगासिनो ओमफ्राय थांगोन खुनु टेनसन गैया थांबा लोगो मोनखागोन बेरायग्लुंलाबायनासो फैखागोन आं ओमफ्राय सुजेन दैमारि मा होनदों नों फंबायना मा नाम आंनि इउटुबखौ मा होनदों आं नोंनि इउटुबखौ मा होनदोंथाय आंनि नामा माबालै ओरैनो सनक मोसाहारि होनो नाम मोजाङा ओमफ्राय थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय उनिला माबा खालामफिनबावदों नै खालामगोन अके थेंक इउ कमेन्ट खालामहरनो हागोन बाजाराबो बाजार बायजोब्बाय नै मानसियानो गैला सोब थांजोब्बाय नै ओमफ्राय ओरैनो दङ नै आइफन मोजां मोनलाबायोरा ओरैनो नै सेकेन्ड हेन्ड सेंग्राफ्रा नायलाबायो नै मोजां दङ सेकेन्ड हेन्ड नायनो हागोन ओइलावनो आइफन होनो नांगौला बेलफुल दंलै आमथिखा बाजारावबो आरो दखान गिदिराव खेबहैबावाखैसो आं ने भागि गासिबो मोनो गासिबो मोनो दा ने मा नांगौ गिदिर जाबायना टाउन बायदि जाबाय आरो बे आसामाला लामायाव फैबावब्लाथ' ओरैहाय माबायावबोथ'
मा होनो सापागुरियावबोथ' माबा जाखाबाय मा होनो फ्लाइअभार दालां गोजौलां जाखाबाय बेनिफ्राय सापागुरि टु भुटान मालिबिथा फुरा आसामाला लामा मिसिमान सालायबो गारिया टप ब्लेड मालिबिथासिम दा बेबायदि आरोखि ओरैबायदि मोजां जाबाय हैद रलै कमेन्टखौ नायनो मोनस्लाबाखिसै लोगोफोर दे गाज्रि मोननाङा मोजां मोजां नै फंबायमोना मबाइल सेकेन्ड हेन्ड लांफैदों ने फंबाय सेकेन्ड हेन्डआ मोजांरा सेकेन्ड हेन्डआ अनेक सेफ जायोना ने बेखौ लाबाय नों खबर होदो ए महायथो बाबु नोंसिना फाथाबारि ने गोसोथोनाय लाथ'खाखै दा लाथ'नो नाङालै हिमन्तनि आइनावहाय बैसो गोरलैखौ दे बाबु दे गोसोथोनाय लानो नांथ'वालै खामायग्रो माने फंबायफोर मबाइल सेकेन्ड हेन्ड बायदों आरो हनै आइफनबो दंमोन मोनसे 28,000 आव मोनगोन दा ने बाहागे 28,000 आव मोनगोन आइफन 12 आरो ने ओमफ्राय नायसिनो नै जोंसार बसुमतारी इनस ब्लग मा फन लानो नायदोंरा दा लाखांखाबायरा दाख्लैनो फना दाम खमिसोलै देग्लाय एसे 54सो आरो गंसे लाबावखानाय नैबे फिसासा बिदि लानोसैलाय आइफन 13 प्र' खौ लानोसैलाय बेखौहाय न'आवहायसो दोननायसै आं उनावसो लानायलै आइफनखौहाय एसे उनावसो लागोन आं लोगोफोर बेवहाय रिपेयारिंबो होयो नै आमथिखायाव बहुद मोजां नै मबाइलफ्रा रिपेयारिं होयो आरो बिदि फोसाबजोबनो हागोन गाज्रि जायोब्लाबो खुनु टेनसन गैया आरो अयथासार बिल्डिं लुगासिनो दं नै ओमफ्राय बैथिंजायबो लुगासिनो दं बिल्डिंआ मानसियाथ' गैखाला थांजोब्बाय नै माथो जाखैलाय बेटारि चेन्ज खालामनांगौ ओमफ्राय बे मेन कभार खालामोन दा ने आयु फुरलाला बिदिसो नुसोमोन नै मबाइला फिसा नै बेटारिखौ बिदि नुजोबो नै ग्लासनि बायदिसो बेसेबां मडेल बियो मबाइला भिभ' S1 नै अननि दं दे ओमफ्राय नोङो ओरैहाय बेगजों नायदो नै बेटारिखौ नुहुरो नै बे सायावनि कभार माबाखौ ओरै फुखाला आइया थोद सिङावनि बेटारिखौ नुजोबो नै फाग्लासोलै बेसेबां लायामोन 4 बोसोर जाखाबाय आयु 18,000 दंमोन 18,000 लस गैयारा दाबो जेबो जाया जेबो जायाखै बेटारिल' गाज्रिसो जाबाय सिख्लाफोरनाव हरला थाङो ना थाङा फनालाय थाङो दा थै लालाब दंरा गारजाया सिख्लाफोरनाव थांनायबाथाय गारनो नाङा जै सिख्लाफोरनाव थांले फना बिदिला गारदो ओमफ्राय मा होनदों नै गेरेमसा बर' आं थाला आदा लाइफआव आं ओंखाम जानोसै अके जादो दे फंबाय दे ओंखाम जानाय टाइम जाबाय इनस मा फन लादों आदा खौ हमथाखाबाय फागुनि बसुमतारी आं बर'फोरनि बयनिबो इउटुब चेनेलखौ सापर्ट होयो हाय जाहाथे बयबो बर'फोरा जौगालांनो हाथों ओमफ्राय थेंक इउ फागुनि बसुमतारी गोजोननाय थाबाय बयजों गावजों गाव सापर्ट खालामलायखानांगौ आरो ना जों सापर्ट खालामलायाब्ला बोरै सापर्ट खालामलायनानैसो जों बयबो मोनसे माबायाव दावखोलांनो हायो बेनिफ्राय मा होनदों निर्मल इस्लारिया मा होनदों हेल' आदा मा जादों आदा आमथेखायाव बेंगालरनिफ्राय हरदों आदा जायाखै जेबो माने आं ओरैनोसो बाजाराव फैदोंमोन आरो जास्ट आं मबाइल गंसे लांफैदोंमोन बै नेपालि लोगोनाव इमारजेन्सि कलसो फैलाबायखोरा आंनावलाय बेगगोनसो नामा इदिफ्रालाय ओमफ्राय मथा मथि जास्ट ओरैनो फैदों आरोखि आं बेरायनोहाय ओमफ्राय बेनो दसे टाइम पास लाइट होनायबाय आं नायलाय बिदिसो फैनांबाय न'आवबो दा औ हमनो नाङालै मैया निउसाव होदों
मोनसे मेसेज फैबाय दे आंनावहाय इमारजेन्सि नै लाइभ थानायावनो फैखादों बै नै गंसेयावबो फैदों हनै बा गिदिंसेयावलाय ओइलाय हनै गंथामावबो फैदों हनै जिहाबो नैयावबो मेसेज फैदों र' नायदों नामा मेसेज फैदों नै बेखौ दा हमलाबायखा हमलाबायसायानो बिदिफ्रा माजे माजे बिदि खालामलाबायना होनदों ने आरो फैबावबाय नै फाग्लालै सोरनाव फैखोलै कमेन्ट खालामदो दे लेवरानै गंनैयावबो फैदों Wow, this is a simple setting message send to all account system and of government of India. Please increase this message and so action is request from your and is this message and recognition of India emergency and alert system any information by national message मा फाग्ला फैयोलै ओइ आं कमेन्टआ खोनायजायाखै बोरला जायाखै दे लोगोफोर जेखिया जाया माबा फैनानै होदों नै नोंसिनावबो फैदों जानांगौ बियो खिन्थु गंबैसे मबाइल दं फैजोब्बाय नै लागावबोजोब्बाय आग्लासो इमारजेन्सि मा होनो एलार्ट आग्लासोलै आं दोनथ'नोसैलै लोगोफोर लाइभखौ दे आं एसे माबा मेसेजफोर माबा फैदों नालाय जेबो जाया नै फाग्लासो फुलाबो माथो जाखाया जेबो मा माबायानो जाखानो कमेन्टबो नायजाखाया आंबो औ हेल' आदा मा जादों आदा आमथिखायाव बेखौथ' नायखांखाबायमोन ओमफ्राय माबा मेसेज फैदेरना होलायबायलै नै माथो नोंनावबो फैदों दा नोंनाव गैया दा आंनाव दं नै माबायानो दानलांनो हाया नै मा ओमफ्राय मा होनदों नै आं ओंखाम जानोसै जादो एनस आदा आदा नों नंगौ फैदों आदा आं मेसेजआ अके आं दानहरबायलै ओमफ्राय आं लाइभखौ दोनथ'नोसै दे लोगोफोर दसे जास्ट टाइम पाससो नायखादोंमोन नालाय ओरै फैबाय नै आदाया जोंनि आंखौ लोगो लाफैबाय दा रागा जोंला बोरैबा फंसे जोना हरला दिगदार जागोन आं बाय बायथ' दे